Church, one of his church, relatively Jackson, Theo Lovely, 27th April, at one of his church. His date for is 12/07/2008. बिनियावनो थालाय गथायनानै बिनि सोद्रोमानि बाहागो जानानै आं बिनि मण्डलीनि सोद्रोमा सानजाबाय। बिनिखायनो आं गोथार जिउमाया होनाय गोहोआव भरसा लाखिनानै गाहाम साननानै नेनानै थानानै बिदा फंबाय अननायजों आरो गावजों गाव सुखु दुखुनि बाहागो लाफानानै सोलिगोन। प्रभु यीशु ख्रीष्टनि फुजाव आरो मण्डलीया खुंनाय गुबुन गुबुन आफादफ्राव आं बाहागो लाफानो नागारा। नाथाय मण्डलीनि जिउमायारि गोरोबलायनाय आफादखौ देरसिन साननानै बाहागो लानो नागारनाय नङा। इसोरा बोर होनानै एसे बिबांनि आंनो बे संसारनि धोन होगोन। आं बिबां आंनो खांनो लागै होदों। बिसोरनो धोरोमनि गियान होगोन आरो गोग्गो गोसो मोजां आखल आरो गासैखौबो अननायजों ख्रीष्टनि खाथियाव गुबुनफोरखौ लाबोनो आं जेब्लाबो खामानि मावो आरो बियो आंखौ लांनो फैयागौमानि आं सिमान लानाय बे फोथायनायखौ दिदोमै लाखिगोन। माबाफोर जाहोनाव आंनि थाखाय गोदान जायगा मोनसे जि जायगायाव नोंथांमोना आंखौ लाना थांबाय आंबो नायगोन। दिनै आंनि बे गोदान बे जायगायाव आंनि मोनसे एक्सपिरियेन्सजों बे जायगायाव बाप्तिस्मा होनो मोनबाय। आं नोंथांमोनखौ आं लोगोसे इसोरखौ आं हामबाय होनो। बे समावहाय जोंनि इसोरनि गाहाम बाथ्रा जों नायनि मानोना जि खामानिफोरखौ इसोरा नोंथांमोननो होदों बे खामानिफोरखौ मोनफा मोनफायै नोंथांमोना मावगासिनो दङ। दिनै बोरमा बाप्तिस्ट मण्डली बै समावहाय आं जेब्ला फिल्डआव दङमोन आं खोनादोंमोन बेबादि मोनसे फेल'शिप। दिनै बे फेल'शिपआ फेल'शिप हिसाबै जानानै थायाखै। दिनै फोरबोआ जि खामानिखौ नोंथांमोनखौ मावनो थाखाय होबाय थिग बेबादिनो नोंथांमोना दिनैनि बे समावहाय जाबादि खामानिफोरखौ मावदों बेसेबां मोजां खामानि बे खामानिखौ नोंथांमोना मावबाय। बेखायनो आं गोसो गोरबोजों हामबाय होनदों। आम्मा बाथौपारानि गिरिया पास्टर जानानै आं नोंथांमोनखौ साबायखर होयो। दिनै जोंना गासै गिदिर खामानिफोरखौ मावनो मोनदों। दिनै बेखायनो दिनै नुजासारदों दिनै नोंथांमोननि फोथायनायनि जि मावनाय दिनै इसोरा निस्सय गोबां गोजोननायखौ निस्सय बिथाङा मोनदों। बेखायनो इसोरा आशीर्बाद खालामथोंसै। बे समावहाय जों जेसेबां हायो जों थाबै जों आवगायलांनि जायनि जाहोनाव जों आरो मोनसे प्रग्राम दंबावो। बे प्रग्रामनि थाखाय जोङो जेसेबां हायो जों थाबै जोङो फोजोबनो थाखाय आं नाजागोन। बे समावहाय जों खोनाबोबाय थानाय आरो जोङो मोनथिबोबाय थानाय जों गावबो लोगोसे इसोरनि बाथ्राखौ जों फरायबाय थानाय नैथि राजा 5:1-निफ्राय 40 बिनिफ्राय जोङो बे फुंबिलि समावहाय जों नायनि नैथि राजा 5:1-निफ्राय 40 बेयावहाय सासे मानसिनि बाथ्रा बेयावहाय दङ आरो बे बाथ्राया जादों मोनसे गिदिर टेस्टिमनिजों बिथाङा जोंखौ फोरोंदों। बे टेस्टिमनि दिनै बे समावहाय आं मावनो थाखाय इच्ছা खालामदों।
बे टेस्टिमनिया जोंनि थाखाय सोलोंनो लुगैया जोंनि थाखाय मावनांगौ बेबायदि बिबान बादि जोंनो बे टेस्टिमनिखौ होदों जोंनि टेस्टिमनिफोरा गुबुन गुबुन टेस्टिमनि दङ जायफोरा जिसुखौ मोनि न'खरनिफ्राय फैनाय बे टेस्टिमनि एसे आलादा जायो आरो बेबादिनो जायफोरा ख्रिस्टियानफोरा बिथांमोननि टेस्टिमनिफोरा एसे आलादा जायो जेरै जोङो टेस्टिमनिनि बाथ्राफोरखौ जों नायोब्ला नोंथांमोना बयबो इउटुबखौ नायो आरो मबाइलखौ नोंथांमोना इउज खालामो जेरै जायफोरा टेलिभिजनआव मावनाय जायफोरा बिथांमोना गोबां टेस्टिमनि होदों नाथाम मुवा बेबायदि टेस्टिमनि होदों जनि लेबार मुवा टेस्टिमनि होदों आरो बिजय बेनेडिक्ट बिथांमोना टेस्टिमनि होदों गावबा गाव टेस्टिमनि होदों मानो गोबां मानसिफोरनि गेजेराव मानो गावनि फोथायनायखौ बिथांमोना मानो फोरमायदों दिनै बेबायदि सासे इसोरखौ सिनायि बा इसोरखौ मोनि बेबायदि टेस्टिमनि जोङो बाइबेलावहाय जों नुनो मोनदों बेयावहाय जोङो फर्स्ट राजा नैथि राजानि 12 ब्रैजिनै सिरिहालागै फरायोब्ला जोङो बिनि टेस्टिमनिखौ जों बेयावहाय जों मोनगोन बे समावहाय आथिखालनि बयबो खरम लागोन आरो बेखौ मिथिगोन जोंनि गोजौसिन जेराव थानाय गोथार आरो गोथां मुसुखा आफा इसोर आफानोखौ गोबां हामबाय आरो हामबायदों आरो जों बाख्नायदों मानोना फोरबो नोङो जोंनिफ्राय मान मदद आफा मोननो समायगौ इसोर दिनै आफा इसोर प्रभु जोङो पापाव दंमोनब्लाबो आफा इसोर जोंनि पापखौ लानो थाखाय गावनि सासे फिसा जिसु ख्रिस्ट आफा इसोर प्रभु नोङो जोंनो रायज्लायनो होबाय मानसिमोन प्रार्थना खालामनो मोजां मोनग्रा आरो गुबुननि थाखाय बिसनानै होग्रा सासे बे व्यक्तिमोन दिनै बेखायनो नामानि बेरामा लानो बिथांनि गेजेरजों दुष्ट जानायखौ मोनदों बेखायनो बे नामा बुंनो गोनां जादों दिनै बे बुहुमाव इजराइलफोरनि अनगायै रावबो इसोर गैया बे बाथ्राखौ बिथाङा बुंनो गोनां जादों दिनै बेबायदि मोनसे टेस्टिमनि आरो बे टेस्टिमनिखौ नामा बुंनो गोनां जादों सासे हिन्जावसानि गेजेरजों बे हिन्जावसाया मानो ओरैबायदि मोजां खामानिखौ बिथाङा मावदों This is a Christian हिसाबै दिनै बे इसोरा जोंखौ बेखौनो लुबैदों जोङो बाइबेलाव जोङो निउ टेस्टामेन्टआव जोङो मोनसे आखाइ सरखा अनिसारि बिस्फोराव जों नायोब्ला जों नुनो मोनो दिनै जि खामानिखौ जिसु ख्रिस्टआ जोंनो लागै मानो खामानि मावनो होलांदों दिनै जोङो नुनो मोनदों बरमा बाप्तिस्मा होनाया दिनै जायफोरा दिनै बिथांमोना जिसुखौ मोनाखैमोन जिसुखौ बिथांमोना फोथायाखैमोन आरो जिसुआ सोर बिथांमोना मोनथियाखैमोन दिनै इसोरनि गाहाम बाथ्रानि गेजेरजों दिनै बिथांमोना मोननानै गावनि जिउनि थाखाय बिथांमोना बाप्तिस्मा लादों दिनै बाइबेलाव नुनो मोनो जायफोरा फोथायनानै बाप्तिस्मा लायो बिसोरो बासायजायो जायफोरा फोथायनाय नङा बिथांमोना दायनिगिरि खालामजायो दिनै बे बाथ्राखौ बिथांमोना मोनदांस' हाबाय दिनै नामाना जेरै बे इसोरखौ सिनायबाय आरो बिथांमोनाबो सिनायबाय दिनै जोङो बे समावहाय बिथांमोननि गेजेरनिफ्राय जायहा दिनै बाप्तिस्मा लादों दिनै एनसि प्लेग्राउन्डनिफ्राय दिनै बाप्तिस्मा लादों जायहा बिथाङा बुंगोन सोरनिफ्राय नोङो बे गाहाम नाजाखौ मोनदोंमोन बिथाङा टेस्टिमनि हिसाबै बुंगोन मानो थाखाय नोङो जिसुखौ नाजावो बिथाङा बुंगोन मानोना बे जिसु ख्रिस्टआ आरो जायफोरा आंखौ हेफाजाब खालामगोन सिगांनि फैनो हागोन जों जेब्लानोखि बे खामानिखौ मावगोन अब्लानिया 106 बे मेथाइखौ नोंथांमोना नायगोन आरो बिनि उनावबो सुबुंनि पापखौ मावनो थाखाय बे मेथाइखौ रेडि खालामनानै लागोन बिनि सिगां आं इसोरनि गाहाम बाथ्रानिफ्राय आं फरायनि 1 Corinthians chapter 11 verse 23 निफ्राय 28 आं फरायगोन बे समावहाय जिसुनि मुङै आं फरायनि आं फोरबोनिफ्राय जेखौ मोनदों
बेखौनो आं नोंसोरनो फोरोङो फोरबो जिसुआ हमनानै गथाय जागोन हराव गुरथि सिखावखौ लानानै इसोरखौ हामबाय होनना सिखावखौ बोफ्लेनानै होनदों बेनो नोंसोरनो होजानाय आंनि मोदोमा आंखौ गोसोखांनो थाखाय बेखौ खालाम मोनाबिलियाव जाखांनायनि उनाव बेबादिनो बियो खुरिखौ लानानै होनबाय बे खुरिया आंनि थैजों खाजानाय गोदान होनाय लोंग्राफ्रोमबो आंखौ गोसोखांनो बेखौ खालाम मानोना फोरबोआ फैयागौ मानि बे सिखावखौ जागाफ्रोमबो आरो बे खुरिखौ लोंग्राफ्रोमबो नोंसोरो फोरबोनि थैनायखौ फोथायो बिनिखाय जायहा इसोरनि सिगाङाव गावखौ थामथि खालामालाबानो बे सिखावखौ जायो आरो बे खुरिखौ मोनो बियो फोरबोनि मोदोम आरो थैनि जायगा भाग खालामो बिनिखायनो बे सिखावखौ जानायनि सिगां आरो खुरिखौ लोंनायनि सिगां साफ्रोमबो गाव गावखौ आनजाद लानो बे इसोरनि गोथार बाथ्रा नंगौ जेब्लानोखि जोङो बे बुहुमाव बे गोथां इसोरखौ बा बिनि फिसा जिसु ख्रिस्टखौ जों सिनायाखैमोन बे समावहाय जोङो पापा बेखौ जोङो मोनथियाखैमोन जेब्लानोखि बे जिसु ख्रिस्टनि बोसोनखौ जों मोनबाय आरो बे गाहाम रादाबखौ जोङो खोनाबाय आरो मोनथिबाय जोंनि पापखौ जों सिनायबाय दिनै बे पापखौ गनायथि होनो थाखाय बे इसोरा गावनि सासे फिसा जिसु ख्रिस्टखौ थांनाय बे गुड फ्राइडेआवहाय बियो मा खालामखो जोंनि थाखाय बियो कालभारि क्रुसनि बे सायाव थै बोयोमोन गावनि बेसेन गोसा बे थैखौ बियो कालभारि बे क्रुसावहाय थैनायनि गेजेरजों बोहैहोजाबाय आरो बिनि थैजोंनो जोङो बासायजानायखौ जों मोनो बेखायनो बे समावहाय जोंनि जिउआव मानसि जानायखाय जोङो बे गोथां इसोरखौ सोरजिगिरि इसोरखौ जों दुखु होयो जों बेजार होयो दिनै बे बेजारनिफ्राय दुखु होनायनिफ्राय खारग'नो थाखाय बाइबेला बुंदों नोंसोरो गावखौनो आनजाद लादो गावबा गाव सिमान लालायदो मानोना बे जिसुआ जोंनि पापफोरखौ निमाहा खालामनानै बे समावहाय जों जानायनि सिगां लोंनायनि सिगां जों गावनि जिबनखौ जों नायनि जोंनि पापफोरखौ जों सिमान लानि मानोना बे जिसुआ अन्थाव बाथाव जोंनि थाखाय बुजाबाय साबोरजों बुजाबाय आरो बियो कालभारि क्रुसनि बे सायाव थै बोहैहोनांबाय जोंनि थाखाय बियो आखायाव गाजाल होजाबाय जोंनि थाखाय जंजों सुजाबाय आथिङाव गाजाल होजाबाय आरो खर'आवहाय सुनि गिरथि गानहोजाबाय दिनै बे समाव जों गोसोखांनि बे जिसुआ जोंनि पापखौ लायामोनब्ला दिनै जोङो पापाव जों थानांगौ आरो आंनि जिउआव आफाखौ लानानै गोदान बे खामानि मावनो हागोन फोरबोनि गियान खालामनो हागोन बे सिखावनि गोथार गथायनाय बासायगिरिखौ जिसुनि मुङाव आमेन बे समावहाय जिसु ख्रिस्टखौ बांद्राय सोरांहरनो बे सिखावखौ लानानै मारै थिगलायगासिनो बे समावहाय मोनसे
예수와 목숨이 다하여 승리 타자님이 바로의 군주를 약된 거에게 정대에서 모아진 것을 하나님 내 크로스미팅 나의 하나님 지수와 대례구나 민학 공유를 정대에서 모아진 크로스미팅에 나의 것입니다. Seminggu cinta orang itu kalau kita apa itu yang hamba kita jika perlu menikah bersama kamu jika sudah tahu kamu perlu menikah bersama kamu semua apa Ishwar manusia ada untuk kami Ishwar manusia semua laki bina takai. Pemama apa Isya berbeza kau bisa selesai Kristo. Sembilan apa Isya menjadi hukum. Dan ini semua apa Isya jodoh mendapat. Yesus Kristo ini itu. Besok menurut apa Isya menerima. Ada juga saya itu semua. Dan ini sekarang kita sedang menyelesaikan orang-orang bila akibatnya Nusret itu angkatan itu sekarang terkait itu nusret lagi. Ini bisa tu. Sebab sekarang apa? Lo jadi tak ada jadi tak ada muka jadi tak ada jezatan. Dan apa Isya pernah bersama apa Isya? Yesus nanti orang kamai rabu dia. Dari semua orang sekarang Islam. Kalau dari pakun bahasa bahasa ini tak kaya apa sebenarnya saya itu bermula apa nama dengan saya berita lain negara Hawaii ini harus berkata Yesus. Amin. Yesus Kristus Tuhan kami serah.